मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि माने हांख्रायनाय बायदियै दिनै डेपुटि स्पिकार बिथांनि बाहागो लानायजों आसामनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म, बिटिआरनि डेपुटि चिफ आरो एमएलए गबिन्द बसुमतारी आरो आसाम विधान सभानि वान अफ द सेक्रेटारि आरो लोगोसेनो आसामनि गासैबो एमएलए बर' एमएलए बेयाव बिपिएफ हान्जानि इउपिपिएल हान्जानि आरो कंग्रेस हान्जानिजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' राइटार एकाडेमि आरो सानैसो गागि लिरगिरि बिथांमोननि बाहागो लानायजों आसाम विधान सभायाव बर' रावखौ माबायदिहाय पुर्णांग पर्यायाव बाहायनो हायो। जिहेतु बर' रावा 2003 मायथाइनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजों भारत संबिधाननि 8थि फारिलाइयाव जायगा मोनदों आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय एबसु एनडिएफबि इउबिपिअनि बे बर' सुक्तिनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव महरै मर्यादा मोनबाय। दा बिनि उनावनो आसाम विधान सभाया बेखौ विधान सभानि मजियाव बा आसाम एसेम्ब्लिनि गासैबो अफिसियेल जिखिनि बिजनेसनि खामानि बेयाव अथ टेकिं लानायनिफ्राय बेयाव माने कुइसन आवाराव सोंनायनिफ्राय लानानै इन्टारेक्शननिफ्राय लानानै जिखिनि ड्राफ्ट रुल जिखिनि आयेनारि माखासे गेजेट नटिफिकेशनफोर ओंखारगोन बे बिथिङाव आसाम विधान सभायाव बाहायनो थाखाय मानगोनां दिनै स्पिकारा बे मेलखौ लिंदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय असमिया रावा आसामनि सरकारि राव, बर' रावा दिनै लोगो सरकारि राव जाबाय आरो बे असमिया रावजों लोगोसे समान पर्यायनि बाहायनो हानाय गासैबो बेबस्था बेयाव माने नोङो खालामनानै होनांगौ आरो बेयाव स्टाफ एपइन्टमेन्ट होनांगौ, ट्रान्सलेटर, इन्टारप्रेटार आरो रिपर्टियार बा ड्राफ्ट खालामग्रानिफ्राय लानानै जिखिनि बेयाव स्टाफ नांगौ बे स्टाफफोरखौ सम पर्यायनि होनांगौ आरो बिनि अनगायैबो आसामनि गोबां डिसि अफिसाव एसडिअ बा पन्सायत बिडिअ लेभेल जिखिनि आसामाव अफिसफोर दङ बे अफिसफोराव एप्लिकेसन लानायनिफ्राय लानानै बेखौ बाहायनाय आरो बिनि थाखाय ट्रान्सलेटर आरो इन्टारप्रेटार लाखिनाय बेखौ माने खालामनानै होनाय फेस मेनाराव पर्यायक्रमे बे गासैबो जोङो दाबिफोरखौ बा जोंनि बाथ्राफोरखौ जोङो लाखिदों। दा फैबाय थानाय समाव बिथाङा प्रतिश्रुति होदों जे फैगौ डिसेम्बर दाननिफ्रायनो 2021 मायथाइनि जि डिसेम्बर दाननि सेसन बे सेसननिफ्रायनो जि बर' रावखौ बाहायनायनि थाखाय आसाम विधान सभायाव बेखौ बिथाङा हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बर' हारिनि जारिमिनाव दिनैनि जि मेल बे मेला मोनसे जारिमिनारि मेल होननानै जों बुंनो सानो आरो बिथाङा बर' स्पिकार हिसाबै आसाम विधान सभायाव मासि मोननायनि उनाव दिनै गिबि खेब जि गिबि स्टेप बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथावना आरो बेखौनो जोङो सानो जे फैबाय थानाय समाव नैबे जि बर' रावखौ बाहायनायनि थाखाय जिखिनि हाबाफारि मावलांनांगौ जोङो ज'यै उननि समाव आरो सावरायबावगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मिजिं आरो थांखिजों बर' रावखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय बिथाङा आदर्श होनानै गालांबाय। बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय गोबां सहिद जालांबाय, भाषा आन्दलन जाबाय आरो बे सहिदनि बिनिमयाव दिनै बर' रावखौ जों नैबे मर्यादासिम जों लाबोनो हादों। उननि समाव जों जुजिलांनांगोन आरो साफ्रोमबो बर' हारिया माहारिबाद बर' रावखौ मोजां मोननाय, बर' रावखौ अनसायनाय, बर' राव रायलायनाय बे बिथिंफोरखौ नोजोर होनानै जुदि बयबो जोथोन लायोब्ला बर' रावा आरोबाव गोजौ लेभेलाव बेयो जायगा मोनगोन। दा बेखायनो दिनैनि मेला साक्सेसफुल मोनसे मेल आरो बेनिखायनो आसाम विधान सभानि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांखौ फिन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा जों साबायखर बावदों।